Good morning, morningनि थाजा कफि एवनोसै कफि हानो नागिरदों आहा दिनैहाय जाहैबाय सुनिबार मिरामिस सुनिबारावहाय जोंहा जेबो जाया गोग्लैसाय हना दैसाया बिबो जाबाखायदल' आहा बब्ब दैसा बब्ब ada खेवना होदो खोरोद खेवनानै हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय नैबे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं एन्ड गुड मर्निं दिनैहाय जाहैबाय सुनिबार ओमफ्राय आलासि दङ जोंहा ओमफ्राय आङो कफि एवनो नागिरगासिनो आरोना मन्दिराव थांदों आलासिफोरा नंगुमैयाबो गारि भारा थांगोन दा 9टासोआवहाय ओमफ्राय दा कफि फुलकफि एवनायजों जाहोहरनोसै आरोना ओमफ्राय ओंखाम सङाखै आङो दाबो ओंखाम संनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोर नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो चलो बाजाराव थांसै बाजाराव माइरं गोरलै लायसै ओंखाम गोरलै जानो नै मना लाखाबाय ओंखाम गोरलै जानांगौ आरोना गाबोनहाय माने दा मोनायावहाय संनानै होगोन ओमफ्राय मानसिया गाबोन जागोन आरो इयाव सान्दुङा गोसाथार आइजौ औ नैबे नालाय र' सोंनाय नायनि मा माइरं बे हा रनजितआव गोरलै ना बोराय गोरलै गैया मासुरि मा मासुरि माइरं र' आइनाव सोंनो जोङो आरुसियानो बानजाबाय आरुसिया नै दैसाया हिंसाबाय नै दैसाया हिंसाजों आरो नै दैसाया जोंना हाजादोंलाय नोङो दैसा हाखौ जागासिनो दं इसो हानोसै बाबा नों मा जादों हानोसै दे हानोसै हा आयौ थाबायबोथारबाय आंसो हानोसै बाबा हानोसै हा होनदे मा जादों नोङो हा इसो कृष्ण जाबाय नोङो होनै थुंखुखौसो हा होननो थिनबावबाय गोलैदों तुमको तुम्हें की खाइसे गुड़ खाइसे তোর কিবা মতে পোকা আছে না চুল মুড়ে বাইকে অল্প দিয়ে দেও তোমার আরো পরে দিব তো আমি পরে আরো দিব বাইকে অল্প দিয়ে দেও হাসু जादों दैसाया जायानो बिदिखौ खाय ना ओइ माथि खाय होसोनो थिनदों गावखौ होसो देखाद' बा नोंसोर दिनै पियास जाया ना बाजै सलियो ओंखाम जाबाय आंहा नै पनिरजों पनिर फान्थाव नुनाया हामासा हायो माबा गैया गोथाव मोनो आं फान्थाव नुनायखौ बरिया गोथाव मोनो बेलासिलायबाय आरोना बेलासिनानै दैसाया गाब्लु गाब्ला लोगो नै बिब'मोनजों गेलेनायाव फैलायबाय आरो बिब'मोना गेलेफैदोंना बेयाव खारफाबोनो दावरावथार ओमफ्राय दा बाव फैनांबाय र' आगैनाव दानथों बियो साइकेल सालायनानै जर दानबाथाय बुजाबाय नोङो आंजोंहाय हेल' बोलो दीप दे हेल' बोलो हेल' ताकलावसै दी Taklace.
दे सालायसाय नों खेबाखैना एखाने इदिके उन्दुदोंमोन आं बुगब नुलायदोंना आंखौ खर' इरकम नाथ'सना खर'थ' सुमदो आमाके सुमद आपादो थेंक इउ बाय बाय खेल जा सानाव उन्दुदों आरोना आङो मेगना बुथे जालायलायबाय नै दाथि सिखारनानै राजाखौ लाना फैबाय आरोना आङो खानाय थानाय जाहैदों बेलासिनि No, jinisku hodo bal, pwisa 100 hodo no. Pwysako 100 hodo. Maya bijanayखौ दोनै 100 थाखाल' होनना मोनसिगोन. गस्ला गांसे लाखाबावनो 100खौ हनै. हाजारसेसो लायोनो. बाबदे बाब. गारहरबाय. बिमानो होदो. Obaw. Uन्दुबा जोंनाव उन्दुदो नाथौ. बिसोरो बिगुमै बिबोनां हरै उन्दुथोंसै खोरोनानै बाव उन्दुथोंसै ओमफ्राय. चलो. अबे नोंलाय सल'? जों लानो रोङामोन बेफोर थायो. Nunggumaया मोसानायाव नै एसे रोंसिनबाय फिसालाखौ गोदोनिफ्राय लाबोलाबाय फिसालाखौ लानाया बावाखैना दाबो बेलाय फिसालाखौ लायै रोंबाय जोंना होमबा फिसाजोखौ रोङामोन आगोलाव लायामोन ना बियो फिसालाखौबा जि लायो दानाबा गावनो गोरलैसो बोरैबा आयौ आं लानो हालालै होननानै होयोमोन फट'गाथ' मोनना हांख्रेख्रे बोरै लानो आं लानोथिमोन थौ लादो थौ